सोलोंथाइया मा जों जुदि सोलोंथाइखौ बुंनो नागिरो बिजिरो होनबा मोनगोन जे सोलोंथाइया मोनथाम बाहागो दङ मोनसे जाबाय नलेज माने गियान दा नोंसोर स्कुलाव दङ स्कुलाव नोंसोरखौ गियान होगोन नोंसोरो गोबां बाथ्रा रोङा नोंसोरखौ नोंथांमोननि फोरोंगुरुफोरा बे बाथ्राफोरखौ खिन्थागोन नोंथांमोना गियानखौ मोनगोन बे जाहैबाय नलेज नोंथांमोना जेब्ला कलेज सहैगोन बा इउनिभार्सिटि सहैगोन बेयाव नोंथांमोनखौ गियान होनाय जानाय नङा नोंथांमोना गावसो गियान लानांगोन नोंथांमोनखौ मा होगोन स्किल होगोन गियानबो होगोन गियानजों लोगोसे स्किल माने मा रोंगौथि जेरै गियान माने मा सोरबा सासे बागुरुम्बानि सोमोन्दै मिथिजोबो नाथाय बागुरुम्बाखौ मोसानो रोंला बे जाबाय बेना रोंगौथि दङ नाथाय बेना गियाना दङ नाथाय रोंगौथिया गैया स्किला गैया बे जाबाय स्किल आरो नोंथांमोना जेब्ला फरायखांगोन बे गियान आरो रोंगौथिखौ मा खालामनांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन एप्लिकेसन बेखौ बाहायनो हानांगोन गोबां फरायसुलाफोर दङ जाय गियान लायो जाय रोंगौथिखौ लायो नाथाय बाहायनो रोङा बेखौ बाहायनोबो रोंनांगोन बागुरुम्बानि सोमोन्दै मिथिगोन बागुरुम्बाखौ मोसानो रोंगोन नाथाय जेब्ला स्टेजआव मोसानो होगोन होनबा थोर मावनो नाङा मोसानो हानो नांगोन मिथिबाय दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि आरो लोगोसे जि नोंथांमोना सिलेबासनि बिजाबखौथ' फरायनो नांखागोन बेनि खुनु राहा गैया नाथाय बेनि अनगायैबो नोंथांमोना जि मोजां मोनो सोरबाबा मोसानायखौ मोजां मोनो मोसानायनि सोमोन्दै बिजाबखौ जुदि मोनो फराय सोरबा जुदि फुटबलखौ मोजां मोनो फुटबलनि सोमोन्दै जुदि बिजाब मोनो फराय नोंथांमोना जिखौ मोजां मोनो बेनि सोमोन्दै फराय आरो मोनसे बाथ्रा दङ सासे मानसिया जुदि गियानि जुदि गुनि जानो नांगौ होनबाथाय खायसे मानसिफ्रा बुङो गियानि मानसिफ्रा आंखौ बुंदों जे जोङो 100 बिजाब फरायनो नांगौ 100 बिजाब फरायनायनि उनावसो जों मिथियो जोङो बेसेबां रोंगौ बेखौ नङा जोङो गियानखौ मोनो जे जों बेसेबां रोङा आरो नोंथांमोना जेब्ला बे साननाया फैगोन नोंथांमोना जेब्ला बेखौ मिथिनो हागोन जे आङो बेसेबां रोङा बे दिना साननानै ला नोंथांमोना एसे गियानखौ मोनदों होननानै आं दिनै एसेबाबो मिथिगौ आं माखौ रोङा आगोलाव सानोमोन आङो बिराद दुगामोन आं रोंजोबो सानोमोन नाथाय बिजाब फरायै आं दिनै मिथिबाय आङो जेबो रोङा बे साननाया फैनो थाखाय नोंसोरो बिजाब फरायनांगोन बर' बिजाबानो जा असमिया बिजाबानो जा इंराजि बिजाबानो जा फराय आङो इंराजि बिजाब गोबां फरायदों आं बांसिन इंराजि बिजाबखौ फरायदों नाथाय बयनिख्रुइबो बांसिन आङो गियानखौ मोनदों नोंथांमोननि बे जोंनि हेडमास्टार सारनि रुमाव बिथांनि सावगारिया दङ बिथाङा जाबाय सोरबां शिबु सुबुं बिहुराम बर' बिथाङा लिरलांनाय जि लिरबिदां बिथाङा लिरलांनाय जि खन्थाइ बेखौ बर' थुनलाइ आफादा मोननै बाहागोआव सेबखांना दिहुनदों बे बिजाबखौ फरायनानैसो आंनि बादिब्ला आं गोबां बाथ्राखौ मोनदांनो हादों बे नङा जे सोरबा आमेरिकानि सोरबा लिरगिरिया लिरबानो बे बिराद गिदिर बिजाब बे नङा सोरबा बर' लिरगिरिया लिरनाय बिजाबाबो गोबां गियान थानो हागौ बेनि थाखाय बिजाब फराय आरो फरायनो बानो नाङा माबि फराय नोंसोरो आंबो आगोलाव बायोमोन बिजाबा इसिनि 100 बिलाइ दङ मादि फोजोबनो दिनै मोनसे बिलाइ फोजोब गाबोन मोननै बिलाइ फोजोब समफोर मोनथाम बिलाइ फोजोब लासै बेबायदि फरायनाय हुदाखौ लाबो मानोना फरायनायनि अनगायै जेबो राहा गैया गावनि सायाव फोथायनाय सेल्फ कनफिडेन्स जोंनि बर' फरायसाफोरनि गेजेराव खालि बर' मिडियामल' नङा दे इंलिश मिडियामनि फरायसाफ्राबो आं नुदों गोबां बर' मिडियाम इंलिश मिडियामाव फरायनाय बर'फोरखौ नुदों आङो जेब्ला गुबुन ओनसोलाव थाङो गुबुन जायगायाव थाङो अब्ला बिथांमोना कनफिडेन्सआ गैया जायो गावनि सायाव फोथायनाया गैया जायो जे आं हानाय नङा मानो हाया मा गैया बर'फ्रा बोलो गोराखा आरो खोथाया बेखौ
बेखौ धर्जखौ हमथाना लाखि गोजौ गोलाव समनि थाखाय सानहर जोंहा बिथां बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर'आबो बुङो जे जोङो गोबाव समनि थाखाय साननांगौ जों बर'लेण्डखौ सोमावसारलांगासिनो दङ बर'लेण्डखौ मोनासो मोना गोबां गारबाय नाथाय बे नङा सानसेखालिबो जागोन होननानै सिङाव फोथायनाय नांगौ सानसेखालिबो जाहैगोन जों मोनागोन हागौ उनाव जोंनि जोलैया मोनहैगोन बे फोथायनायखौ नोंसोरो बयबो लाखि जोङो बर' मिडियामनि जाथों असमिया मिडियामनि जाथों आरो जि मिडियाम जाथों आरो बर' मिडियामनि फरायनाय एडभान्टेजसो बुंनो थांबा जानो हागौ बे स्कुलाव मोजां टयलेट गैया जानो हागौ बे स्कुलाव कम्पिउटार गैया जानो हागौ नाम लायाखै नोंसोरो मोनसे एडभान्टेज दङ एडभान्टेजआ जाबाय नोंसोरो बिमानि रावखौ मोजाङै रोङो नोंसोरो बै बाजाराव थांबा असमियानि रायज्लायनो रोङो नोंसोरो बहानि थांबा गाबोन असमियानि रायज्लायनो रोंगोन गाबोन जुदि बहा बाहेरायाव थाङो नोंसोरो हिन्दीनि रायज्लायनो रोङो टिभि खेवबा नोंसोरो हिन्दी फिल्मखौ नुयो आप लोग सभी को हिंदी आता है कि नहीं Every one of you know this damn language called English. Yes or no? Yes. You just should have the confidence. Just speak it just another damn language. हागोन हायिनि बाथ्रायानो गैया नाथाय बे इंराजि मिडियामाव फरायनाय जों गोबां फरायसाफोरा बर'खौनो मोजाङै रायज्लायनो रोङा नोंसोरना बे एडभान्टेजआ दङ नोंसोरना you are in an advantage situation गाव एडभान्टेज दङ होननानै साननानै ला जोंना सारानो बुंलांदों बिथाङाबो जोंनि एसडि सारा बिथाङाबो बर' मिडियामनिफ्राय फैनायनो ओमफ्राय साननो नाङा बर' मिडियामाव फरायदों आं माबायदि हानो बे नङा आंजोंनो मावफायो आं गुबुन मोनसे फरायसालियाव फनिन्द्र गयारि बिथाङा उदालगुरियावनो दङ बिथाङा जोबोद गोरिब न'खरनिमोन बिथाङा सासे दिनै भारतनि इक'नमिक्सआव जुदि बुङो इक'नमिक्सआव रांखान्थिनि बिथिङाव सासे टप मोस्ट प्रफेसार बिथाङा बर' बिजोंनिफ्राय थांनाय दा बिथांमोना जुदि हादों सारमोना जुदि हादों नोंसोरो मानो हाया नोंसोरबो हागोन खालि गोसोआव फोथायनायखौ लाखिनानै ला आरो थिंक लं टार्म शर्ट टार्म सानना दे मोनसे रिसार्च दङ बे रिसार्चआव आमेरिकायाव रिसार्च खालामनानै मोनदों जाय गथ'फोरा गुरैयैनो नोंखौ हमना ला सासे गथ'खौ मोनसे चकलेट होबाय ओमफ्राय चकलेटखौ जुदि दोनना होयो नोङो जाय गथ'आ खावगोन बे चकलेटखौ जुदि एसे जों सानगोन बे गथ'आ सालु नङा जाय गथ'आ खावगोन बे देरहासार जानो हाया जिउआव मानोना बे गथ'आ सानफ्रामबो सर्टकाटखौ लुबैगोन आरो सर्टकाट लानानै जिउआव नोङो जेब्लाबो साक्सेस जानो हाया जेब्लाबो हाया जाय गथ'आ जिरायबाय थागोन साननाङा बे जाम्बा नङा बे मिथिगौ जे बे जाय चकलेटखौ रानदों बे मालिकआ मिथिखागौ बेसेबां चकलेट दङ जानो हागौ मोजां बेबायदि मोजां गथ'आ बे मोजां जानायनि थाखाय बेखौ गासिबो चकलेटफोरखौ होनोबो हागौ बे होननानै बे चकलेट थरसेखौ नायाखै बे गासिबो चकलेटनि थफ्लाखौ नायहरदों नोंसोरबो गासिबो चकलेटनि थफ्लाखौ नाय मोनसे चकलेटनि चकलेटनि थाखाय नोंसोर खानो नाङा मिथिबाय नोंसोरो बे फिसा माबानि थाखाय चकलेटनि थाखाय खारनानै गावनि जिउखौ नोंसोरो खहा खालामनाङा बे गिदिर चकलेटनि थफ्लाखौ नाजाहर होमबा नोंसोरो सासे बे समाजाव बे हादराव बा बे बुहुमाव सासे मुंदांखा मानसि महरै गावखौनो फसंनो हागोन